बिहामजोखौ फोथायनानै लानानै खारग्रा सेंग्राफोरखौ नै बे गांग्रिङाव नोंसोरखौबो नै थाला मारिनोसै आङो मिथिबायना। जाय सेंग्राफ्रा खालि मालायनि बिहामजोखौल' नोजोर होयो बिसोरखौ गांग्रिं गानहोजोबनोसै आङो। मालायनि सिख्लाफोर नुवा नामा बिसोर खालि बिहामजोखौल' लाइन मारियो आरो लानानै खारो। नै गांग्रिं गानहोगोन आं नोंसोरखौबो नै बे थालाजों बुंथावै जायगायाव गांग्रिं गानहोगोन मिथिबायना। सेंग्राफोर नोंसोरबो नोजोर होखा मा गोदाव सोराव खालि बिहामजोखौल' नोजोर होयो नोंसोरलाय फाग्लालाय। सिख्लाफोर गैला नामा दुनियायाव? गोबां सिख्ला उजिगासिनो दङ, नोंस्रालाय मानो बिहामजोखौल' लाइन मारिनांगौ जाखो? हामाना बेबायदि? गोबां बिहाव बिखुनजोफ्रा दुखु जायो बेसेराफोर, गोबां थाखा फैसा गारनानै लाबोयो, नोंस्रा आरो बे बिहामजोफोरखौल' नोजोर होयो फाग्लानो। एथ' थाखा फैसा गारनानै हाबा हुखा खालामनानै लाबोयो बिहाव बिखुनजोफ्रा फिसालानो थाखाय, आरो बे मालाय थाखा फैसा गारनानै लाबोखानाय बिहामजोखौ नोंस्रा नोजोर बोयो फाग्लानो। नोंसोर सिख्लाफोरखौ नोजोर हो। ओंखायनो आं नै थाला मारिनोसै नोंसोरखौ, थाला नोंसोरखौबो बुंथावै जायगायाव थाला मारिनानै होगोन आं सेंग्राफोर मिथिबायना। खोनासंनानै लाखा, आंबो डेन्जार बुस्थुसो। दा लाइन मारिखासै दिनैनिफ्राय मिथिबाय सेंग्राफोर।